माने इसेबां लेट ओइ बाइकखौ सासे लोगो लांथ'दोंमोन आं नेनोसो बाबायमोन दसेल'सो लेट जादों माथो थेवबो ना बेबी ओइ बेबी मा आं मोनसे ड्रेस अनलाइन खालामदोंमोन आं मा खालामनांगौ दा आंनावलाय फैसा गैयालै थै नोंना खालि बिदिनोल' ओइ सना खाथियाव फै थां फैलै जाम्बि जंखायदोंसो आं बोरो थां बेसेबां नांगौ ओइ बेसेबां नांगौ था ना तुके नांगौ बेखौनो बेरायलायनांगौ नो बुदुर गाले हार